जादों जखमा खर'आव दा अपारेशना खर'खौनो खालामनांगौ खर'खौनो खालामनांगौ अपारेशना दा नैबे आदैया जाहैबाय बिफा सबिन ब्रह्म फंबायनि आं रायजोफोरनोनो बिनो सानदों औ जा एसे जा एसे अननानै हरो आं बेखौनो खावलायबाय थादों रायजोफोरनाव औ औ ओरैनो आदैया मा मावो खामला मावो आं खामला मावो ना आं खामला मावो बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिमा सबिन ब्रह्मनि बिमा मा खावलायनो सानो मादैयालाय बे रायजोफ्रा अननानै एसे राहा होदो आंनि फिसाखौ दा आंहा जेबो राहा गैला अननानै एसे हरथारदो दिनै आंहा जेबो राहा गैला आरो बेजों लोगोसे नैबे बिनानाव बे बाबु सबिन ब्रह्मनिनो बिनानाव आरो दा बिनानाव मा खावलायगोन नोंदानि थाखाय दानि थाखाय रायजो राजाफ्रा एसे अननानै थाइसे थाइनै हरबा मोजां जागौमोन जोंहाथ' न'खराव गैखाया अननानै आदाया मोजाङै मोजां थांनानै थादों जे बेनिफ्राय नैबे आब'आनो दङमोन माने फंबाय सबिन ब्रह्मखौहाय लांदों हस्पिटालाव गुवाहाटियावहायनो